मा नेटवर्क गैया जालाबायनो नेटवर्क दं माथो आंनालाय टाउन एरियायावसो दं आङो टाउन एरियानियालाय आरो मानो नेटवर्क गैया जानांगौ।
हेलौ टेस्टिं रायजो राजा नोंथांमोना जेरावखि थाया माने बे आंनि साइनासोलाव गोख्रैनो थाबैनो नुजाफैनांगौ। उदालगुरि I am हेलो दोस्तों कौन है प्लीज कमेंट करो कमेंट गाइस। अब आं उदालगुरि टाउननि आरोना अक्जिलेम कलेज होननाया बे अक्जिलेम कलेजानो जाबाय जोंनि गामि। सोर दङ कमेन्ट खालामदो दे। आङो बे साननैसो बिराद खामानि मावगासिनो दंलै बिराद बेस्थ' भिडिअ सिडिअ जेबो बानायनो मोनाखै आरोना आङो बेनिखायनो आङो एलबियावनो फैसाबलाबायबाय आरोना माने भिडिअ बानायबा माबाफ्रा खमायोना। बहानि मोजां मोननायालाय आबैनालाय। मा सिरि जाजोबखो मानसिफोरालाय। नीरज तो मैं अभी सो रहा हूँ। I got 5 eliminations just now. Set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation. Take frequent breaks and play